भाई तो बाइप सॉन्ग ना बगे जे कैसा को बरो एक्सप्लेन वीडियो तो बुई हैगा म हंगाय 12 फाइनल ते गो 10th माध्यमिक रंगनि बागै हंगा म तमनाय रिजल्ट फाइफानो रिजल्ट नाय पाइफानो बाहायके बैक फाइमानि आबो नाय ते बाहायके पास खाइमानि नाय फादि हिंगा जों आबोनो दिनै सालायनाय बाहायके पास नाय बाहायके बैक फाइमानि नाय आबोनो जों दिनै फुल एक्सप्लेन खाइ सालायनाय आरो हिंगा जों ता भिडिअ दिगे थालायगोन गनरा स्क्रीन नुगोनो मा खाना आं पुलियान सानाय म हंगा पास जे पास नाय रंनि बाहायके रिजल्ट फाइ साको तंनाय रोल नम्बर तारपरे एमप्लॉयमेंट नम्बर तारपरे नेम नि तंनाय अपन परे टोटल मार्क नि बुसक मार्क तंनाय बॉक्स बिसिंग नुजाकनाय गै आं याग्रा साइड तंनाय रिजल्ट नि नुजाकनाय रिजल्ट गै पी नि नुजाकनाय गै स्टेटस डिविजन गै पी नि नुजाका माने न नों पास खा गै ताबुक तिसे सालायनाय म हंगाय जे बैक फाइनाय रंनि बैक फाइनाय रंखा बाहायके नुजाकनाय रोल नम्बर तंनाय साकाव एमप्लॉयमेंट नम्बर तंनाय तारपरे नेम तंनाय तारपरे टोटल मार्क गनि बुसक मार्क काया माने न दा रम दे 131 फान खाता नि मार्क काया गै रिजल्ट तंनाय नि कुन रिजल्ट नि आरो पी नुजाकला पी नुजायने परे ताम पी नुजागिया आरो ताम नुजाकनाय कांटेक्ट टू स्कूल माने कांटेक्ट टू स्कूल नुजाकनाय गै जे कांटेक्ट टू स्कूल नि फाइगा माने न अब हंगाना बैक निसिनाय गै गारो सिजाक तंगाय स्टेटस डिविजन गै स्टेटस डिविजन बो आरो नुजाकनाय कांटेक्ट टू स्कूल नुजाकनाय जे बैक फाइनाय रंनि माने कांटेक्ट टू स्कूल माने न बैक फाइगा नै वान सुक्सुदि आबो पास लिया खाखले भिडिअ न चाजा खाना हनाय गै भिडिअ चाजा खायसे लाइक खायदि अमो हायनो भिडिअ नाय तंना बागै चैनल